हाय लोगोफोर बयबो मोजाङै दंना आंबो मोजाङै दं आरोना ओमफ्राय दा जोङो थांनो ओंखारदों लोगोफोर गामियाव जोंनि गामि सेरावनो आरोना जोंनिखौ 2 नम्बर लकडाउन होनो इसोरनिखौ 3 नम्बर लकडाउन होनो आरोना इयाव माने बस दं आरोना ओमफ्राय बे बसआवनो जोङो थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर बै नुहुरनाया इनिफ्राय आं ओंखारबोदों आरोना बोरैबा हाग्रारा नुहुरदोंना सेर सेराव माबा दं नालाय औवा दंखायो नालाय हाग्रा नुदों आरोना ओमफ्राय दिनै अखाया मैया हरनिफ्रायनो अखा हाबाय थानानै दिनै माने जोमै खोबजोबनाय आरोना खोमसि बारा स्रां स्रां नुवाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय बे माग मासआ मा एसे मोजां होनना लानांसिगोन बस हाबा मोनजागासिनो दं आरोना 6थासो जाबाय जानाया बस हाबा मोनजाबाय थानाया आरोना ओमफ्राय जानानै गेस जागुलाय लांबाय आरोना लोगोफोर जानायाव जादों ओरै उदैया गेस जागुलाय लांदों आरोना ओमफ्राय दिनैबो आरो जानो होननानै ओंखारबावबाय आरोना खानायाव गुदुं गुदुं जाहैनोसै थाङाबाबो जाया गामिनि जायो नालाय आरो न'निबो एसे जाखायो ओंखायनो बेयावनो जोङो थांनो होनना ओंखारदों आरोना बैनिफ्राय माने फैनो गोनां दंबावो आरोना ओमफ्राय इनिफ्रायबो फैनो गोनां दङ जों ओरै थांगोन आरोना लोगोफोरनिजों थांबा माबा मोनहैयो आरोना इयो डाइरेक्ट सिमेन्ट सापरि मोनहैगोन ओमफ्राय बै लामाजों थांबा संकं तिनालि मोनहैगोन आरोना ओमफ्राय बेजों थांबा जोंहानि न' बिदि मोनहैगोन आरोना ओमफ्राय दा फैनो गोनां दंबावो नालाय बिसोरखौनो नेदों आरोना तदोमबांजों लोगोसे जोंनि गामियारि बसखौ नायफादो टेन चलो लोगोफोर रावबो फैथ'वाखै बे समावनो आं भिडिअ लाबाय आरोना नङाबा इसोर माबा माबि खिख्रि खाख्रा होननानै एखे आं बुंनो गोनांखौबो बावलायलाङो आरोना बेखायनो आं सिगाङावनो दिनै भिडिअ लाग्रोबाय आरोना ओमफ्राय दा इसोरखौ जोंबो ज' लानोसै नै थाबायनानै जों एसे मोनफैबाय आरोना गामि गेजेर मोनफैबाय सासे खारखाबाय ओमफ्राय थिं आब'आ माने सिनि सापात लानोनो आरोना बे लानो फैदों नै मोनहैनोसैयानो ससेल'नोसै नैबे दखाना बिराद माल दं आरोना आयौ इलायसो राजासो नामा ओइ नंगौथ' आरो बेखौ नायसनबावाखैसो सोरानो राजा बेनि एथरा बेनो सिनायनानै ला नोंलाय मा लागोन जेबो लाला सिनि सापात लाबाय आरोना आब'आ जोंना गामियाव बेयावनो नांगौ बायदि मोनखाजोबो आरोना गावदांदां दिनै थिं नाहरलाय दिनै मोजां लाना होनसै बरिया हाबिनोसै लोगोफोर बसआव ओरैबायदि मानसि ना इसोरावबो हाबना जानोसो हाबनो नागिरदों दालाय हाबिखानाय माने गैला बायदि गैया थांखानांसिगोन आरो नामा फैगोन र' मालाबा गासिबो हाबलांगोन नै जानाय जायगाया बेनो आरोना लोगोफोर बावनो जारला जागोनहाय ओरैबायदि मानसि जादों आरोना होख'नो हायाखै जायगा फै र' जाम्बा मानसिया ओंखाम रानग्राफ्राबो हास्लाबलायाखै ओंखाम रानग्रायानो खमथार जों गामिनि गोथाव जादों ओंखाम रानग्राफ्रा मा लादों नोङो दालि नै ओंखाम जानोसै लोगोफोर अमा बेदर लादों आरोना देखायाखै नै थिग मानसि हुरमुर जालाबायनोसै बसनि दानबो सारबावाखैसो 3था जाबाय जोंनो ओंखाम जाखांलाय लांबाय भिडिअआलाय नै सा भिडिअ जालि सानैबो
थांनोसै जोङो न'आव मोनफैफिनबाय आरोना लोगोफोर बसनिफ्राय फैनानै ओंखाम जानानै फैबाय ओमफ्राय फैनानै नै दासो खर' लोबफैबाय दुगैबाय माने बिदिनो मराकासफोराव बसफोराव थांबाथाय एसे दुगैस्रां लोबस्रां न'आव हाबनो मोनबा मोजां मोनो आरोना ओमफ्राय बुमस्राङा जि गोजांखादोंमोन थन्थ्र' जोबखादों मानसियानो दाबो थांखोथाय नै बुग्लुंजोबनानै दोनदों कम्बल एरि गोजांनानै नै मानसियानो माफ्लार गान गुलायलांबाय ओमफ्राय बुमस्राङा जा होनदों आरोना आङो गोजां बोथोराव हाबा जाया होनदों आरोना ओमफ्राय आंखौ खुगा हमथेदों बे खोन्थागोन होननानै ओमफ्राय आं होनदों आरोना दै गुदुं फुदुंना होगोन होनदों आरोना ओमफ्राय मोनाबाय लोगोफोर दा जोङो बसाव जानानै फैबालाय मा जानो आबै आबौ दंना इसोरनो संना होनांगौ आरोना बुमस्रांनि आबै आबौ आरोना आंनि आबै आबौ नङा ओमफ्राय बेखिनियानोसैमोन लोगोफोर सिटिं स्टारथारहाय मानसि डिस्टार्बथार मोसाबावबायसो दय गोजांजोब्बाय होननानै बाय थानाया आइदेहा बस जालालै एबारनिफ्राय बस जाला होनदों आरो इयो आरो अखा हानायानो बांसिन गोजांदों आरोना सान्दुं दुंबा इमान गोजांनाय नङामोन आरोना बेखिनियानोसै होनबा लोगोफोर बाय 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 इसोरनि बसाव ओरैबायदि मानसि जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहाबो मानसि होंगो दोंगोआवनो एसे भिडिअ लानानै लाबोबाय आरोना बेखिनिखौनो देखायनाय जाबाय ओरैबायदि मानसि खबर होदों गामियाव माने बिदि आरो जाग्राखौ एसे टेक बानायनायखाय मानसिखौ माने हुरमुर जानाय बायदि मोन्दों आरोना मा सिटिं सिटा खालामबाय थाखो ओमफ्राय जों माने थिग मानसि बिर जानाय समावनो मोनहैखादों नालाय ओरैबायदि गोजांबाय आंबो मोसाबाय था जाम्बा गथ'